आंनि न'खरावबो दं बेफोरबायदि प्रब्लेमा माने बुंनो हाया आरोना नाथाय माब्लाबा समाव आंबो बुंनांनो हागौ जोंखौ माने एयारपर्टआव जब दं होगोन होननानै जोंनिफ्राय 2,30,000 फैसा लादों फालो मोनथाम जोंजों टिम मोनथाम जाबायनो थगायनाया खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैदों तो लोगोफोर बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव मोननै आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोदों तो नैबे आपडेटनि गेजेरावनो जागोन मोनसेया जाहैबाय नोंथांमोना गोबाङानो नुगासिनो दङ ससियेल मिडियायाव गोबां गोसारगासिनो दङ फेसबुक बा इउटुबावनो जायखिजाया ससियेल मिडियायावनो आरो बे मोनसे भाइराल जे नोंथांमोना बयबो सिनायखायो जानांगौ सोरबा सिनायोबा सोरबा सिनाया आंबो बांद्राय सिनायामोन बे सासे हिन्जाव बा सासे आइजोखौ आरोना रसमा ब्रह्म नामा बिथांखौ दा बिथाङा इउटुब आरो फेसबुकआव माखासे फानि रिल्स बानायनानै माने मिनिथाव माखासे कमेडि फानि रिल्स बानायनानै बिथाङा शेयार खालामबाय थायो आरो बिथांखौ गोबां माने अनसायो आरो गोबां भिउसबो फैयो बिथांनि चेनेलाव गोबां नायो मानसिफोरा दा बिनि माखासे खारनायनि जे भाइराल जाबाय थादों नोंथांमोननो ससे आपडेट होनो नागिरदों आरो नेक्स्ट आपडेटआ जागोन फिन आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे गाज्रि थासारि सोमजिलायदों बा मुगैथाव थासारि बर'आनो बर'खौ थगायनानै बा माखासे लाइमोनफोरखौ थगायनानै सासे बर' सेंग्राया रां लानानै खारखुमाबाय दा बे आपडेट नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन आरो नैबे भिडिअआ जोबोद दुखुनांथावनाबो आरो इन्टारेस्टिं मोननो हागौ नोंथांमोना तो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां तो लोगोफोर थारैनो नोंथांमोनाथ' नुगासिनो ससियेल मिडियायाव सानफ्रामबो गोदान भाइरालथ' ओंखारबाय थायो नङासै दा नैबे रसमा ब्रह्मआ सासे फानि भिडिअ बानायग्रा ससियेल मिडियायाव माने बयजोंबो सापर्ट मोननाय बा गावनि जे फलोवार्सफोर दङ गावनि जे भिउवार्सफोर दङ बिथांमोनखौ माने गोसो बोहोनो हानाय सासे आइजोमोन नाथाय बियो दिनै हरखाबै गावनि साननाया मा जाखो माने गोबां सावरायदों नाथाय बिनिफ्राय दिनैसिम रिप्लाइ फैयाखै दा बियो गुबुनजों खारनानै दंहैयो ना बहाबा सोरजोंबा लांखारजाबाय ना मा जानानै दंहैयो बबेयाव दंहैयो बेखौ मोनथियाखै नाथाय बियो सिगाङाव गावनि पेजनि गेजेरजोंनो गोबां माखासे गावनि पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय बा गावनि माखासे दुखु फोरमायनाय जे भिडिअ क्लिप आं नोंथांमोननो ससे होनो नागिरदों नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो बिनाव आं नोंथांमोननो माखासे बाथ्राखौ सावरायगोन आरो नेक्स्ट आपडेटखौ नोंथांमोननो होगोन आंनि न'खरावबो दं बेफोरबायदि प्रब्लेमा माने बुंनो हाया आरोना नाथाय माब्लाबा समाव आंबो बुंनांनो हागौ जोंनि बर' हारियाव जौ लोंनानै गोग्लैसोनाय गोबां दङ गावनि न'खरखौ साननो रोङै गावनि फिसाया मा मोनजादों मा मोनजायाखै गावनि हिन्जावा मा लुबैदों मा लुबैयाखै बेफोरखौ मिन्थिनो रोङै गोबां दं आंनि न'खरावबो दं लोगोफोर बेबायदि जौनि प्रब्लेमा आरोना आं उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोदों जौ लोंनाय न'खरनि थासारिया माबायदि जायो बेखौहाय दासिमबो जोबनो थाङाखै सरि जोंबो माब्लाबा बुंनांनो हागौ जे आंनि लाइफनि काहानि आं गोबां खुसियाव थानो नाजायो मा खालामनो मालाय लोंथारोबा ना सोलायहोनोनो हायाबा नाथाय आंनाव माब्लाबाबो बेबायदि गाज्रि डिसिसन गैया जे बेबायदि आं माब्लाबाबो साना आं मोजां मावनानै देखायनो थाखायसो लामा लाबाय थायो आरो आं बयखौबो बुङो जे बेफोरबायदि प्रब्लेम जानानै खारग्राफोर दङबा दाखार आरोना सान गावनि फिसा गावनि न'खर नोंनि हौवाया गाज्रिबा नों गाज्रि जानो हाया जेन'बा नोंनि न'खरा नोंनि गासिबो जाथि खुरमायानो गाज्रि जानो हाया नङा होमबा सासे नङा सासे नोंखौ सापर्ट होग्रा थायो बेनिखायनो बेफोरबायदि डिसिसनखौ दाला आरोना नों सोलाय जेनेबा नों मोजां मावनानै देखाय आरो हौवाखौबो सोलायनो खाबु हो बेनो आरो सोरहाबाफोर फिसा बिदि फरायफुनाय समाव बेबायदि न'खराव प्रब्लेम जादोंबा गोसो बायनो नाङा आरोना
खस्थ'आ मोनखागोन जुदि फिसायानो बुजिथाराब्ला माथो खालामनो फिसानि फारसे सानदोङो जेब्लायबो आं फोरोंगोन आं बे फिसाखौ गोरों खालामगोन आं बे फिसाखौ खस्थ'यैबाबो आंनो ओंखाम दा मोनजाथों बेबायदि आं फोरोंगोन नैबेबायदि साननांगौ बाट नों गावनि फारसेल' साननाङा आंनि संसारा मानो बिदि खस्थ' आं मोजां लामा नागिरनोसै बिदि फिसाफोरखौ गारनानै न'खरखौ गारनानै बेबायदि डिसिसन लानाङा आरोना गाज्रि डिसिसन लानाङा मा बुंबावनो आरो बेनोसै प्रब्लेम थायो सोरनिबा न'खराव बेबायदिनो थाखा फैसा बांसिनानो थाखा फैसानि थाखाय प्रब्लेम जायो खोथा मिलायलायै अनलायनाय गैयै बिदियावहाय नाथाय जुदि बिसिबो फिसायबो गोरोबलायोबा थाखा फैसाया फैयो आरोना नोंबो बेबो हेल्प खालामो खोथा मिलायलायो दंबा दं गैयाबा गैया बेफोरबायदि मिलायलायोबा थाखा फैसायाबो फैयो खस्थ'यैबाबो दिनै ग्रोब गाबोन ग्रोब बेबायदि मिलायलाङो स' माथो बुंबावनो थारैनो नोंथांमोना नुबाय बे रसमा ब्रह्मआ मा फोरमायदोंमोन सिगाङाव बिथाङाथ' गोबां माने दुखु फोरमायदोंमोन गावनि जे पार्सनेल लाइफनि फारसे बा गोबां बिदिनो सोरबा खावलायदों थ' एक्सुअलि बिथाङा सासे ओरैबायदि बुजिनो हानाय मानसि नङासै होमबा ससियेल मिडियाआवथ' गोबां मानसिफ्रानो बुङो बुजिनो हानाय आरो गोरोन्थि मावोब्ला मा जायो ससियेल मिडियाआव माने गावखौ सैथो दिन्थिनो थाखाय बा गावहा दायनि गैया बा गावखौ दायनिगिरि सिनायथि होनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय गोबां एक्टिं खालामफ्लायो गोबां गाबफ्लायो नाथाय उनाव मा जायो दाया गाव गावनावनो माने नांनानै थाफिनो दा बेफोरबायदि दा रसमा ब्रह्मआ सिगां इसिबां मोजां बाथ्रा बुंबाय नाथाय दिनै गाव मानो बेफोरबायदि जालांखो ना न'खरनि प्रब्लेमा सल्भ जायासै ना गावनि फिसायजों गोरोबनो हानाय माने केपासिटिया बा माखासे केरेक्टारफोरा थिग नङा दा बेफोरखौ माने बुंनो थांला दा बुंनो हाया दा बिथाङा मा सानदों मालायनि पार्सनेल लाइफ दा बेयावबो बांद्राय बाथ्रा बुंजाया आरो दा एक्सुअलि बेफोरबायदि खारनाङामोन दा बे खारदोंब्लाबो मोखां बिजाबाव बा ससियेल मिडियाआव बिथांनि भाइरेल जानाया जे बे मोनसे जादों बे गुबुन हौवाजों खारबाय आरो बिनियाव आं मोनसे कमेन्ट नुदों थ' बेफोरबायदिथ' इसिबां गिदिर जाथाय जायामोन दा बेफोरबायदिथ' नङामोन नाथाय गावहा बांद्राय ससियेल मिडियाआव नांथाबबाय थानायखाय दा न'खरनि मानसिफ्रा बा न'खरनि गावनि जे हासबेन्ड दङ बियो माने एसे एनै बुङोमोन बा रायोमोन दा बेफोरबायदि जाहैदों आरो दा बेसेबां सैथो बेखौ बुंनो हाया रसमा ब्रह्मआ मानि थाखाय खारखो बेखौबो थार बाथ्राखौ बुंनो हाया नाथाय नोंथांमोननि आइडियाव मानि थाखाय खारदों स' नैबे ससे क्लिपखौ नायनानै नोंथांमोना हमनो हादों जानांगौ बा न'खरनि माखासे पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय खारदों बा बेहा गोसोआ मोनसे गुबुन रोखोमनि बा बेलेग टाइपनिबो जादों जानांगौ मालायनि इन्टारेस्टखौ नुनानै गावहाबो इन्टारेस्ट लानो लुबैनाय दा बिदिबो जानो हागौ आरो दा बिनि सायाव आं बांद्राय बाथ्रा बुंला थ' नोंथांमोना नेक्स्ट आपडेटखौ होनो नागिरदों फिन सासेबाव माखासे ढेगाजुलि आरो उदालगुरिनि लाइमोनफोरखौ चिरां बिजनीनि मनजिल ब्रह्म होननाय सासे सुबुङा नोंथांमोना नैबे सावगारियाव नाय नैबे सावगारियाव दा बिथांमोना गुवाहाटी एयारपर्टआव साख्रि होगोन होननानै माखासे लाइमोनफोरनिफ्राय 2,30,000 2,30,000 रां थगायनानै लांनानै दा मानसिया गोमानानै दङ आरो दा नागिरबाबो मोनाखै दा गोबां माने बेफोरबायदि दुखु दा न'खरनिफ्राय आरो जायफोर लाइमोनफ्रा थगायजादों जाय लाइमोना थगायनानै थाखा लांजादों बा फैसा लांजादों बे लाइमोनफ्रा मा फोरमायखो डिटेल्स बाथ्रा नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायोब्ला बुजिगोन जोंखौ माने एयारपर्टआव जब होगोन होननानै जोंनिफ्राय 2,30,000 फैसा लादों 6 जन मानसिनिफ्राय माने जोङो माने गासैबो जों लोगोफोरा माबायाव रोङियाव जोङो एक्सपिरियेन्स नार्सिंनि एक्सपिरियेन्ससो खालामबाय थादोंमोन बियो बेहायनो माने जोंखौ रोङियाव लोगो मोननानै बिदिनो नाम्बार लालायलायनानै जोंखौ बिनानाव हिसाबै रायलायनानै बिदिनो गोबाव सम रायलायनानै बियो जोंखौ एयारपर्टआव जब खालि दं होननानै जोंनिफ्राय फैसा लानाय जादों दा जबखौथ' मोनासै जोंखौ मेनि 31आव जोंखौ गुवाहाटीसिम लेंहरदों लांफैनो होननानै ओमफ्राय
इयो बुंदों माने आइ कार्डआ जायाखै नोंसोर 3टासोआवसो हाबनो मोनगोन होननानै ओमफ्राय 3टासोआव हाबनो मोनगोन होननायखाय जों सोंदोंमोन नों खैथायाव लांफैनो सोलाबगोन होननानै जोंखौ 1:30टायाव लांफैनो होनदोंमोन बियो 1:30टायावबो फन रिसिभ खालामाखै 2टासोआवहाय जोंनो मेसेजल' खालामदों ओंखाम जानानै थांगासिनो होननानै ओमफ्राय बिनि उनावहाय जोंनो 3टासोआव हाबनो मोनगोन होननायखाय जोंबो नेबाय थाबाय बिनि उनावहाय जोंनि फनखौबो रिसिभ खालामासै जों गुवाहाटियावनो 6:30सिम थानांदों स्टेसनाव बारे बारे खबरथ' लाबाय थादोंमोन आरो फनबो सबबो फन हरबाय थादोंमोन गासै लोगोफोराबो नागिरनायाव फैसा थांनायफोरालाय नागिरनायावबो बिराद गोबां फैसा थांबाय लकेसन नायनायफोरावबो आङोथ' दायो मानसिखौ मोनोबा हमनानै दोन फैसाखौ जोंनो नांफिनगौ दा लोगोफोरा माने बे बुंदोंमोन सासे मानसिनावनो माने सासे एकाउन्टआवनो सासेनि माबायावनो डकुमेन्ट्सखौ ज' खालामनानै ज' हर होननानै बुंदोंमोन दा लोगोफोरा आंखौसो जादों मादों बुंदों दा आंखौसो केस होनो नागिरदों लोगोफोरा बहाबाफोर नुयै मानसिखौ नुयोबा हमनानै दोन मानसिखौ मोनखांनायनि उनाव सावरायनाय जागोन माने उननि समावहाय जोंनि बर' लाइमोनफोरखौनो बियो थगायबावनो हागौ उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों थाना पानारि पस्ट अफिस हाथिगर बिदिनो माने एयारपर्टनि साखरि होगोन होननानै लिंहरनाय जादों फैसा लादोंमोन आंबो केरालायावसो दंमोन केरालानिफ्राय इमारजेन्सि फैब्रबनायसोमोन दा ओमफ्राय 1 तारिखआव नामा मोनफैदों आं रङियायाव 1 तारिखआव मोनफैनायाव 31आव मोनफैदों 1 तारिखआव लिंहरदोंमोन इयो जइन जानांगोन 1 तारिखआव होननानै ओमफ्राय बिदिनो अखानायै फुङाव 1 तारिखआव फन खालामबाय फन रिसिभ खालामला ओमफ्राय रिप्लायबो खालामफिनाबो ओमफ्राय रिसिभबो खालामा बिदिनो दायो दिनैसिम खबर गैया जेबो दायो न'आव नागिरफैनाय जादों ओमफ्राय दा न'निफ्रायथ' दा बिमा बिफाया हगारना होबाय जेबो मिन्थिला बेबायदि होनना बुंदों आंनि मुङा थिलि नार्जारि आं बिजिनि जायगायाव अनजल ब्रह्मखौ आं दिनै नागिरफैदों फिसा फिसौखौ लानानै आंनि फिसाखौ थगायनायनि थाखाय आंहा दिनै बिफाबो गैया हौवा गैया बिराद मावरि आं खस्थ' मस्थ' मैगं फाननानैसो जायो बे आंनाव मबाइल नाम्बार हरलायनानै फैसा सोना हरलायनानै नंथारगौ मादै मानो थगायनो नोंनि फिसाजोनि नानिनि थाखाय आं होसोबाय नोंसिनियाव फैसाखौ आं लायगोन हरथारनांगोन नङाबा हमहैगोन मानसि थिंहरगोन बिदि होननानै आंजों नांलायहरदों बियो एयारपर्टनि खामानिखौबो आं होनदों जाम्बिबाबो आं मिथिखागौ जोंनि फिसाया इसेबां फरायदोंबाबो कम्पिउटार रोङा आरो नंखायसो बेफोर खामानियानो आं बुंनायाव नंगौ मादै होननानै आंखौ बुंहरबाय थाबाय थादों आं नांलायहरदों बिदिनो फारसेनिफ्राय बुंदों ओमफ्राय दा नै दाहार दुहार लानानै आं हरबाय दा आरो लोगोफोराबो बिनि सायाव बेखौसो जाबसिनबाय आं दा बबेनि फैसा मोननानै हरगोन आं नंगौखौ नंगौ होनबाय बेखौ बासायथारनांगोन बे मानसिया जोंनो नांफिनथारगौ फैसाखौ 2,30,000 थाखाखौ जोंनो नांफिनथारगौ जों थैनो हाया जों सानै लोगोआ थैनो हाया आरो लोगोफोरा जोंखौ हमदों बिनि थाखाय आङो बिजिनि जायगायाव नागिरफैनांगौ जाबाय गामियावबो खोनाफैबाय फालो मोनथाम जोंजों टिम मोनथाम जाबायनो थगायनाया दल मोनथाम जाबायनो होसोबोबाय ओमफ्राय दिनै बिमा बिफायाबो आखायाव लायासै 7 बोसोर जोंनि न'आव गायाखै होननानै बुंबाय ओमफ्राय जों दा गामब्रा लाबाय गामब्रायाबो रायलायासै गामियाबो रायलायासै जों दा बे एबसु अफिसावसो जोङो बिसोर गामिनि एबसु अफिसावसो जोङो रायलायफैबाय सावरायफैबाय गांनाय उखैनाय थोथोर बोरबोन मोनबाय बिसोरो साहा फुदुंना होबाय जों दासो एसे राहा मोनबाय थारैनो नोंथांमोना बुजिखाबाय ससियेल भिडिअ क्लिपावनो मा फोरमायखो जाय थगायनानै रां लांजानाय लाइमोनफोर आरो बिनि बिमा न'खरनि माखासे सोद्रोमाफ्रा नायदो अब्ला जोंनि बर' हारिनि गेजेरावबो माबायदि इसिबां उदखारि गोसोनि हेफाजाब होनो नागारै माने खैफोदनि समाव मानसिखौ हेफाजाब होनो नागारै लुटिनायनि धान्दायावसो माबायदि थायो दा बेफोरबायदि सुबुंखौ मा खालामनांगौ मोनोब्ला दा नैबेबायदि सुबुं थायोब्लानो जोंनि माखासे लाइमोनफ्रा माने जौगानाय नङा दावगानाय नङा गावनि थांखियाव माने सहैनो हानाय नङा दिनै गाबोन मा जायो मिथिगौ ना मानसिया सासे लाइफआव साक्सेस जानो थाखाय गाव हारसिङै हाजोबा बेवहाय साक्सेस जानो थाखाय माब्लाबा समाव गुबुननि हेफाजाबबो नांगौ जायो बा गुबुननि लामा दिन्थिनायावबो मानसिया साक्सेस जानो हायो
बा साक्सेसफुलि लाइफआव नोङो दावगालांनो हायो। नाथाय बेफोरबायदि जुदि हेंथा गोनां बा लामा आन्दायहोग्रा मानसि थायोब्लालाय सोर जेनेरेसन नेक्स्ट जेनेरेसन बा गोदान लाइमोनफ्रा जौगानो हानो, बोरै माने उथ्रिसार जानो हानो? दा बिथांमोना रोङियाव माखासे कचिं लाबाय थादों, सोलोंथाइ लाबाय थादों। दा बिसोरखौ नुनानै बिथाङा ओरैबायदि थाखा लुटिनोसो, रां लुटिनोसो खाबु चान्स लानानै दिनै 2,30,000 गाहाम फैसा लुटिना लांनानै दा मानसिया गोमानानै दङ। बेखायनो बिथांमोना खावलायदों जे खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांखौ जेरावखि नुवा सोरबा नुयोब्ला नोंथांमोना स्क्रिनाव आं कन्टेक्ट नाम्बारखौ होदों, बेवहाय खोन्थाहरनो थाखाय खावलायदों न'खरनिया खौरां बिजोंनि गेजेरजों। आरो गोबां दुखु फोरमायदों जाय सुबुङा बै लाइमोनफोरखौ लांनो नागिरदोंमोन, दा बिनिफ्राय थाखा लांदों। जाय लाइमोना जे ससियेल मिडियायाव दिनै बुंदों, खौरां बिजोङाव बाथ्रा बुंदों, दा बिनि सायाव बाथ्रा बुंबाय, बाथ्रा फोरमायदों। बिनि आखायाव माने गासैनिबो लोगोफोरनि डकुमेन्ट्सखौ जमा होनानै आरो रांखौ जमा होनानै बिनिफ्राय बिहरदोंमोन, दा बिनिफ्राय लांदों जाहैदों। दा जाय हरनाय रां हरनाय बै लाइमोनखौ बा बै सिख्लाखौ लोगोफ्रा, गावनि लोगोफ्रा उल्था हमबाय, नोंनो थगायदों, नोंनो बेफोरबायदि खालामबाय, दा बेफोरबायदि माने बेखौसो हमबाय थादों। दा बेखायनो नैबे सेंग्राखौ जेरावखि थाया सोरबा जुदि नुयोब्ला नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम। मानोना बेफोरबायदि माखासे लंपट मानसि, माखासे थगायसुला, माखासे उदखारि गोसोनि मानसिखौ जोंनि समाजाव दोननाया मोजां नङा। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम। बे लाइमोनखौ नागिरनानै, बे सेंग्राखौ नागिरनानै साजा होनो हानाय बायदि, आरो जाय दुखुथिया न'खरफ्रा दिनै थगायनानै रां लांजाबाय बैसोरो रांखौ मोनफिननाय बायदि आरो नेक्स्टआव मोजां खामानियाव खाबु मोननाय बायदि। दा बेफोरबायदि गोबां थासारि जों गावजों गाव मानो सोमजिहोदों? जोंनि बर'नि गेजेरावनो गोबां सुथुरा ओंखारोब्लालाय जों अब्ला गावखौ बर' हिसाबै बोरै दावगालांनो हानो जोंनि माखासे लाइमोनफोरा? दा बेफोरबायदिखौ गोबां नोजोर होनांगौ जोंनि माखासे समाजारि बिजोङाव, बा जोंनि माखासे दा थांना थानायनि जे माखासे थासारिफोरावबो बेफोरबायदिखौबो गोबां नोजोर होनांगौ आरो। दा बेफोरबायदि लाइमोनखौ बा बेफोरबायदि सुबुंखौ जोंनि समाजाव दोननाया बिराद गाज्रि। दा बेफोरबायदि मानसिखौ मोनोब्ला ओरैबायदि साजा होनांगौ, लाइफआव बियो बेफोरबायदि खामानि मावनो गोसो जायो। दा बेफोरबायदि माने साजा होनांगौ आरो बिसोरखौ। दा लोगोफोर, नोंथांमोनाथ' बुजिखाबाय दिनै गाबोन मुगाया माबायदि। गावहाबो गावबागाव बादायलायनायनि मुगा, बेवहाय बयहाबो साक्सेसफुलि जानांगौ, बयबो दावगालांनो नाजानांगौ। नाथाय सोरबा सोरबाया दावगालांनो नाजायोब्ला माने उनफारसे खोलैना दोननो नागिरो। बे बिराद गाज्रि आरो मानसिनि स्वभाबा। दा बेनिखायनो बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ। जों बयबो खौसे जानानै मोजां लामाजों आवगायनायनि खाबुखौ जों बयबो लानांगौ। दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम, नैबे सावगारि नुनाय मानसिखौ मोन्थों आरो बिथांनि सायाव गोख्रों एक्सन लानो हानाय बायदि। दा लोगोफोर, नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन। टाटा, बाय बाय।